खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायबाय सान्दुं गोसायाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैनो सानबाय आरोखि दिनै गोदान बोसोरनि नामाव जोंहा गुबुना हेपि निउ इयार होननानै गोदान बोसोरखौ बरायनानै थांबाय जोंना नैबे बर'नि होनना बुङोब्ला जोंना बैसागुआसो होननानै जोङो साननानै लायो जोंनि गोदान बोसोरा बैसागुआसो बेनिखायनो आं गोदान बोसोरनि मोनसे भिडिअ लाबोदों आरो जाहाथे नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो सोरबा सोरबि गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो आरो मोजां मोनाब्ला डिसलाइक खालामदो आरो बायदिसिना सोंहरनो गोसोब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बेफोरबायदिनो माने नोंथांमोनजों सावरायनो मोनो कमेन्ट खालामबासो आंहा गोसोआ गोजोन मोनो थिग बेफोरबायदि आरो नाथाय खायसे मानसिफोरा गाज्रि कमेन्ट हरलाबायो आरोना बेफोरबायदि कमेन्टखौ माने आं इन्टारेस्ट मोनो माने गाज्रि कमेन्ट हरोब्ला माने बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना आंबो एसे माने कमेन्ट नायनानैसो मोजां मोनग्राखा नालाय गोबां कमेन्ट नायो आंबो मानसिफोरनि ओमफ्राय बेफोरबायदि कमेन्ट फिसा फैयोबा गोसोखौ बिराद इन्टारेस्ट मोनो आरो दा बिदिनो बायदिसिना गोदान बोसोरनि सिगां मैया दाखालि गोबां माने ससियेल मिडियायाव जाला माला भाइरेल जालाबाय थानायखौ लानानै आंबो एसे दुखु मोनदों आरोखि जाहाथे जोंनि फैबाय थानाय नैबे रंजालि बैसागुआव सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनिसिम आं खावलायनो सानो लोंला जालाखौ एसे खम खालामनानै एसे मोजाङैनो बैसागुखौ बिदाय हरबानो जाबाय गोदान बोसोरखौ जाहाथे मोजाङै मोजां माने जोंनि रंजालि बैसागुआ मोजाङै जोबनानै थांगोनखौ आं आसा खालामबाय बयनिसिमबो गुबुन बोसोरफोरनि बायदि लोंला जाला माने बायदिसिना जानो नाङा गोलैलाबायनाय लोंला जालाजों माने गोफबनो नाङा बेखौ आं खावलायग्रोबाय आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ दै दा बर्थमान एसेबांथ' जोंनि बाथौ हारिफ्रा बेफोरबायदि बा हिन्दु हारिफ्रा बारा बेफोरबायदियाव माने मुखुब नंला गोबाङानो माने एसे सोलायनो हमबाय आरो सोलायनो नाजानांगौ सोलायोब्लासो माने गावनि साननाय हनायफ्राबो माने आलादा रोखोमनि जानानै फैयो आरोना सोलायनो रोङोबासो जाय मानसिया सोलायनो रोङा बे मानसिया माने गोदो जेरै दाबो एरै होननाय बायदि जानानै फैयो बेनिखायनो माने जायनो सोलायगोन बेनो माने मोजां लामायाव फैगोन थिग बिदि आरो दा नोंसोरनि सिगाङाव बा नोंथांमोननि सिगाङाव आं मा बुंनो सानदोंमोन बेखौनो आं बावलायलांबायसो भिडिअखौ आंबो बारा लाबोबाय थाया नालाय बेनिखायनो एसे बावसोयो आरोना सम गोबां खोथा लानानै नोंथांमोनजों आं सावरायगोन होनना सानदोंमोन दा मोनसे खोथा गोसोआव फैफिनदों आरो एसे सौग्रावदों आरो दा जोंहा मैया दाखालि एग्जामफोर होनानै फेल जालाबायनायफ्रा बांद्राय जुमाय लोंनो हागौ माने जुमाय लोंनायफोरखौ एसे खम खालामबानो जाबाय आरोना सोरबा सोरबियाथ' एसे दुखुजों एसे खाबसे बारा लोंखागोन बायदि मोनखादां सेंग्रा सिख्लाफोरखौ थ' अब्लाबो माने खम खालामनो नाजादो माइब्राफोरखौ बारा लोंनाङा माथाफोरखौनो एसे लोंनानै गोसोफोरखौ सान्ति खालामबानो जाबाय आरो जोंनोबो एसे एनै दौहरबानो जाबाय ओरैजाय फुजा होलाबायनानै साइडफोराव जोंनाथ' फुजा होनाय दं नालाय नियम नङा होमबा थिग बेफोरबायदिनो फुजा होनानै एसे जोंनि नामाव एसे ओरै सान्ति बायदि सारहरबाबो जागोन आरो अब्लानो जोंनि गोसोआ गोजोन मोनगोन आरोखि दा जों माने बर्थमान बैसागुबो मोनजाला होननाय बायदि नालाय बिराद गोजानावसो दङ बेनिखायनो गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम माने आसा खालामहरबाय आरो बयबो जोंनिसिम माने सारस्रि हरगोन होननानै थ' नोंसोर बारा लोंनाङा आरो जोंनोबो एसे भागोखौ दोनबानो जाबाय जाहाथे जोंबो एसे एनै मोनलोंखायो भिडिअ'थ' गोबां लाबोनो सानो नाथाय भिडिअ'फोरानो जाया माने गोसोआव फैयो ओमफ्राय भिडिअ' खालामबाथाय बावो बेफोरबायदि जानानै दं आरोखि दा सोरबा सोरबिया गाबला गुबला अनेकथा भिडिअ माने बैसागु सफैनाय लोगो नुलाजोबसिगोन बयबो आसा खालामदों बैसागुआव मा भाइराल फैलायगोन बेखौ बयबो नेनानै दंखायो आरो गोबाङानो माने भाइराल भिडिअ फैयोबासो माने बांसिनानो माने भिडिअ बानायनो मोजां मोनो आरो 100आव 50% होननानै बुंनांगोन ओंखायनो दा बयबो आसा खालामना दं दा मालाय सोरबा सोरबिया भाइराल जादों मोजां मेथाइ मोसादों गोदान भिडिअ लाबोदों बिराद इन्टारेस्ट जादों माने आसामाव थाग्राफ्रा जोंहा जाबाय गैला ओंखा जों दा माने मोसानो गोसो जाब्लाबो मोसानो मोनला रंजानो गोसो जाबाबो रंजानो मोनला बेफोरबायदि जाना दं आरो एखे नै थिं बेरायाव सोनारलायनानै दुखु बासथाबलाबायनानै दं गरम बोथोराव उपाय गैया जायगाफ्राबो उसुबिदा दंफां लाइफां फांसेबो गैया खाथियाव जिरायनानै एसे बार जानोबो बेफोरबायदि जाना दं दुखुनि खोथा बैसागु रंजालि बोथोर फैदों बोथोराव एसे रंजानो मोननायमोनबा गोसोफोरखौ सान्ति मोनगौमोन होननानै सानदोंमोन नाथाय जों रंजानो मोनला आरो देग्लायल' नङा बोसोर होननांसिगोन उनफ्राव मा जायो इसोरनि लिरनाय नङा होमबा थिग बेफोरबायदि जासिगोन आरो उपाय गैया मोखांफोरानो नै एखेबारे नायथाव जाला अबस्था गैयि जाजोब्बाय आरो
सान्दुं अखा जानाय नालाय एसे मोजां जिरायना मोनजायोबा एसे मोजां जागौमोनदां जोंबो मालायफ्रा उदां उदां जिरायनानै मोनजागासिनो दं जोंहा खाफालानो मोनदा मा समाव मा जालांगोन जों मिथिला आरो एसे गोबावजोंसो रंजालि बैसागुखौ जोंबो मोसाहैसै उनफ्राव लोगो मोनबाय थागोन मालाया मालाय मा होनदों बावखुंग्रि हाजोआव प्लास दाब्लिउ माबा माबि लानानै अन्थाइआव लिरलायलायना बुजाबलायनाय दोननो हायोनो बिदि खालामबासो प्लास जायो होननानै बुंदों दा जोंहा बिदि प्लास खालामनो हानायनि गोहोआनो गैथ'वा माने माइनासावसो थांगासिनो दं उफाय गैया अब्लाबो नाजानायनि गेजेरजों माबा मोनसे जागोन खोमा माने इसोरनिसिम आसा खालामदों आरो जोंबो लासै लासैनो जोंबो माने प्लासखौ खालामथारनो नाजादों आरो माने माइनासाव जों दा थांगासिनो दं माइनासखौ जोङो दानख' दाजाब खालामनानैब्लाबो प्लासखौ खालामनो नाजागासिनो दङ लोगोफोर आरो सोरबाफोर सिंगेलफोर दङब्ला एसे खोन्थाहरदो प्लास माइनास खालामनानै इन्टु खालामलाबायोबा माबा मोनसे जायो खोमा बिदि सानदों आरो गोदान बोसोरनि नामाव दा जों बुंनाय बायदिबा गोदा गोदि दं सिंगेल गोजा ओरैजाय लाइन लाइन लारि लारि ओरैबो नायोबा ओरैबो लारि लारि एखे माने WWYZ होननाय बायदि जाना दं उन्दुलाबायनानै दं गरम बोथोराव उफाय गैया दा नोंसोरनो देखायगोन सानदोंमोन आं दा माने बिथांमोनहाबो उन्दुदोंसो नालाय ओंखायनो देखायथ'ला मालाबा मोजांनो नोंसोरनि सिगाङाव देखायगोन आरोना एखेबारे गोदाव सोराव जाना दं बेस्राफ्रा उफाय गैया दा आरो जोंना वेस्ट बेंगलनिफ्रायथ' आसामनिफोरखौ रेजेकसन हरखाबावदों MGनि बागैयावनो MGआबो मा दाय मावनानै लाखो सारा आसामावनो रेजेक होननाय बायदि जाहैबाय आरो बबे खनानिफ्राय बबेथिंनिफ्राय बार फैखो बिथांनावबा बोरै बार नांहैखो MGआबा मा संसार दानानै मा मिजिं खालामदोंमोन बालाहामाजोंसो न' लुदोंमोन ना सिमेन्टसो लुदोंमोन दा माने दै बानायासो बुखारलांखो ना दाखालिनि बांग्रिं बारहुंखा बायदिसिना निउस पर्टेलाव होलाबायदोंमोन ना बेफोरजोंसो गुरुबलाबायबाय नामाथाय दा बिदि जादों आरोखि ओंखायनो जोंबो सानबाय माने एसे गिनायबो मोनबाय दा मख'नाय बायदि जादों आरोखि बेखौ दुसिदों होननानै दा सानलाय आरो कमेन्टफ्राव बेफोरबायदि जानला मानला जावहरलाबायनाङा ओमफ्राय दा बर्थमान बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो मोननानै गोसोखौ सान्थि सुदेम मोनलायबाय आरो दसे थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बिदिनो जानला मानला बारजों एसे बिरबायनाय गोसोखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो मोननानै आं गोसोखौ गोजोन मोनबाय जाहाथे बिदिनो उनफ्राव नोंथांमोनजों मोजाङै सावरायबावगोन जाहाथे बेले बेजेल' दाजा गोसोफोरखौ सान्थि लाखिनो नाजा जाहाथे गोसोफोरखौ बिरलाबायनो नाङा आरोना दा आंथ' दाखालिबो बुंदोंमोन जाहाथे बिथांमोना जि जाबाय जालांबाय बिथांमोननि बागै एसेबां साननो नाङा दरखार गैया होननाय बायदि आरोना दा बिथांमोना मिलायलायनानै थानांगौ होननानै आं सानो आरो गासैबो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि दाजा माने ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दावराव दावसिखौ लानानै फैनो नाङा गाज्रि जायो बयबो नायो बिनिखायनो आं बयखौबो खावलायो माने जाहाथे बेफोरबायदि भुल गेना गोरोन्थि मावनाङा आरो मैया दाखालि मोनसे भिडिअ नुबावदों आं सासे सेंग्रा बेबो माने प्लास भिडिअ माने हंगारना लादोंमोन आरो भाइराल जादों बिस्रा ओमफ्राय दा बिथाङा न'निफ्राय आउट खालामजाबाय होननानै बुंदों जोबोद दुखु गोनां होननानै बुंना लादों गावखौनो दा बियो न'निफ्राय एरख'जानानै दा बिथाङा गोदाव सोराव बबेयावबा दंलाबायो होनना बुंदों आरो आं दा न'आव थांनो हाला रायजो राजानि सायावसै मा बिसार खालामो होननानै बुंदों आरो गावखौ अनो अना होननानै बुंदों आरो दा बिथाङा गावनो भाइराल खालामना लाबाय नालाय प्लास दाब्लिउ बायदिसिना खालामना लाबाय XYZ नङा होमबा थिग बेफोरबायदि भुल गेना गोरोन्थिखौ मालाबा मावनाङा दा रंजालि बैसागुआवबो मोजाङै मोजां बारहोहरबानो जाबाय बिदाय खालामबानो जाबाय बेफोरबायदि प्लास माबा माबि WXYZ फोरखौ बाहायनो नाङा आरोना बाहायना लायोबा दा बिथांमोन बायदि माने गोदाव सोराव जानायनि चान्सआव थागोन रायजो राजाया मिथिबाथ' जाला माला निमाहा होखाया ओंखायनो बुजिना लाखादो बयबो साबधान जाखा गावखौनो गाव एसे सेफआव थानो नाजादो आरोना थ' आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय